गोजोन फुंबिलिनि नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर। दायो जोङो दंथ'यो सराइदेवआव, ओमफ्राय जों बेनिफ्राय दायो सिमेन्ट सापरियाव थांगोन आरोना। ओमफ्राय नै एसे मर्निं वाक खालामबाय, गामिफोरखौ नायबाय आरोना, माबायदि बर' गामिमोन बियो। लोगोफोर दायो जोङो सराइदेवनिफ्राय ओंखारना फैनानै नै बगिबिल ब्रिजखौ मोनफैबाय। बेवहाय दसे थानोसै, एसे रेस्ट लानोसै आरो। दायो नैबे फारसेखौ नायखांबाय नालाय, ओमफ्राय बै नायनोसै आरोना खनसे दायो। गारि गैथ'आ बारलांनि नै बिथिंजाय नायदोलाय, दालाङा बिराद मावबाय थायो आरोना, गारि फैबाथाय लोगो लोगो मावबाय थायो। दायो थांबाय थानोसै, एसे लेट जाबाय जोंना। दायो जोङो बेनिफ्राय सावगारि मोननैसो लाखांनानै ओंखारबाय। दायो जों थांगासिनो दं आरोना, ओमफ्राय सिदा थांनानै सिमेन्ट सापरियाव लोगो मोनहैसिगोन नोंथांमोनखौ। मोजाङै लोगो मोनसिगोन दायो, सानलांसै, एसे लेटबो जाबाय माने। लोगोफोर फाइनालि आङो दायो सफैबाय सिमेन्ट सापरियाव। ओमफ्राय दायो आं दंथ'यो नै BKWC नि बे हेड अफिसाव आरोना। गोबां खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय। दायो आङो नोंथांमोननो BKWC नि हेड अफिसखौ दिन्थिगोनसै। बिनि उनाव मा हाबाफारि थालांगोन आंनि ब्लग भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिगोन आरो। दिनैनि भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर। लोगोफोर नैबेनो जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेड अफिसा सिमेन्ट सापरियाव थानाया। दायो नोंथांमोननो आङो फारसेनिफ्राय दिन्थिलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो हेड अफिसखौ। लोगोफोर दायो जोङो BKWC नि हेड अफिसनिफ्राय ओंखारना फैनानै थांगासिनो दं। नै सिमेन्ट दैमाया सफैबायानो। जोङो माने सिमेन्ट दैमायाव खनसे फैनाय जायाखै आरो, जोङो सिमेन्ट सापरि बिराद फैबाय थानाय जायो, नाथाय खनसे फैनाय जायाखै सिमेन्ट दैमायाव। दायो नै जोङो थांगासिनो दङ नै। ओमफ्राय थारमाने बेयाव फैनायनि जाहोनानो जाबाय, बेवहाय माने बे सिमेन्ट सापरिनि माखासे कन्ट्रेक्टरफ्रा लोगो नांनानै माने BKWC नि माखासे बै EM ओमफ्राय चिफ डिपुटि चिफ बिथांमोनखौ माने खाना जाहोगोन आरो, जिहेतु गोदान बोसोरबो आरो लोगोसेयै थारमाने दा मागोआव फैगासिनो दंना, बिनि खाना जाहोगोन आरो। बेनिखायनो सानबाय नोंथांमोननोबो देखायनोसै सिमेन्ट दैमाखौबो। जोंबो फार्स्ट टाइम फैदों। नों फैबायमोन नामा सिगां? फैयाखै। आं सानदों आंबो फैयाखै नङा। बिथाङा नै बिलिफां बिथां दङ। जोङो दा थांनानै सिमेन्ट दैमाखौ नायनोसै, लोगोसे खानाबो जानोसै, नोंथांमोननोबो दिन्थिनोसै। नायलांबाय थादो।
नायनोसै दाउ दाउ ना lockel daukौ बबावसो नों बेदरखौ जाखांबाय लकेल दाउखौ जालाय लकेल दाउखौ जाग्रो दे जाग्रो बिदै गोरा बे सानाय माबाखौ मोनाखै सावनाय माबायासो गाबोनलै ना दसथाबो दुइसआव माबा खालामदो आं खोनानो मोनाखै लकेल जाग्रो थाबनो गोथाव नंगौना नङा जाखायो आरो माबाया खम जायो जाग्रासो बारा अमाया गोथावसिन ना दाउआ गोथावसिन खोन्थादो मोननैबो गोथाव जादों दे होबालाय होबाय था आरो दानि हांनाय फैबावबायसो नै दे हांनायखौ जालायदोलाय एबार अख्रुजोबो हाराखौ खाफ्राव फोरोंलायनाय बरिया ना थिगानो बानलुखौ होदो खनसे दासो जादों दा दायो ओंखाम सोखाम होफैजोब्बाय ओमफ्राय नै जोंना बिथाङाबो जाहांबाय नोंथां बोरै जानायफ्रा बरिया ना औ बरिया जादों नैबे जाहैबाय अमा दानि लेटेस्ट फैनाय आरोना बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय अमा सावनाय दाउ सौ बायदिसिना दंमोन आरो जानोसै दायो जोङो लोगोफोर दायो जोङो पिकनिकखौ जाखांबाय ओंखाम जाबाय आरोना बिराद मोजां जाबाय दे खिन्थु थेंक इउ स' माच सिमेन्ट सापुरनि कन्ट्रेक्टरफोरखौ माने एसेबां मोजां जाहोनायनि थाखाय ओमफ्राय दायो जोङो थांनो ओंखारबाय खिन्थु प्रग्रामा जोबाखै आरो माखासे दंबावो जागासिनो दङ ओमफ्राय जोङो थांगासिनो जोंना लामाया बिराद गोलाव नालाय ओमफ्राय नोंथांमोननो खेबसे बेनिफ्राय गोजौनिफ्राय खेबसे दिन्थिनोसै आङो नै नायना लादो जों जानाया बैयावमोन ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै आरोना मोजां नांबाय बिरादनो लाइफआव दिनै फार्स्ट टाइम बे सिमेन्ट दैमायाव फैबाय आरो सिमेन्ट सापुराव फैबाय थाबाबो बेयाव फैनाय जायाखैमोन नालाय दिनै फैनानै बिराद मोजां नांबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोन बयनिसिमबो बे भिडिअनि जोबथायाव मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आं गोसो गोरबोनिफ्राय